जिल्लानि अम्बेदकारिया लोगोसे नैबे समाव आं सिनायथि होनाय हाबाफारि आखायाव लादों। सिनायथि होनो हयथ' सोरबाफोर खुलुमबाय आरो खनसेबाव गोजोनथों। बेनि उनाव दङ गिबियावनो खुलुमनाय थाग्रोबाय आं नै दिनै आं सिसुपानि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि जानानै आं बेखौनो बुंदों सानसेनि हाबाफारि लानानै दिनै जों हाबाफारि बायदि फार्स्टआव बाथौ थानसालि थारनाय, बेनिफ्राय नैथियाव फिरफिला बिरहोनाय, थामथियाव जाहैबाय रुंसारिफोरनि बाउनाय आरो बेनिफ्राय ब्रैथियाव जाहैबाय जोंनि धोरोमखौ लोब्बा लाखिनानै हानजा सुरनाय। बे हाबाफारि लानानै जों जोबथारनायाव हानजा सुरनाय फारि लानानै थानसालियाव जों मोनसे मोजाङैनो गोग्गोमैनो आर'ज लानाय जादों आरो बेयाव आर'ज लानायाव मोजाङैनो बा गाहामैनो बोसोन बिबुंथि लाबाय। दा बेनि थाखाय जों साबायखर बावदों बिथांनिसिम। आं बे नैथि मंगलबार गोथार बाथौ सान फालिनायाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै दिनै रायजो राजा आइ आफानि अननायाव दिनै जों जिबायदि बियाबनि सिसुपानि दुलाराय बाथौ गौथुमखौ गाजा गोमजायै खुंनो हादों, आं जोबोद साबायखर मोनदों। बेखिनियानो जों बेयावनो खावलायदों, जों दुलाराय बाथौ गौथुमा सारा बुहुमनाङै जोनोमनिफ्रायनो जोंनि धोरोमा गुदि धोरोम होनोबा बाथौ धोरोमानो। बेखौ लोब्बा लानानै जों आसाम गभर्नमेन्टखौ डिमान्ड खालामनानै जोंनि नैबे नैथि जि गोथार बाथौ मंगलबार सान फालिनायखौ जोंनि हलिडे सान हिसाबै जों मोननो हादों। फिन आरो जों सेन्ट्रेल गौथुमाव बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमनि जि जोंनि धोरोमखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बाथौ जिम लिरनो हायो, बिनि हिसाबैबो जों दुलाराय बाथौ गौथुमा नांगासिनो दं आरो निस्सय जों मोननो हागोन बेखौ। बेखिनियानो आं बेखौनो खावलायगोन, बे सिसुपानि बियाब दुलाराय बाथौ गौथुम जानानै, मानो होनोब्ला बर'नि गुबै धोरोम होनोब्ला बाथौ धोरोमानो। बे हिसाबै जों रायजो राजाखौ बयखौबो अनसायनांगोन। अनसायनायनि गेजेरजों जों बयखौबो खावलायदों जोंनि गुदि धोरोम बाथौ धोरोमानो होननानै रायजोफोरखौ जों हांख्रायदों आरो बेबायदिनो जोंनि गथायबो गासैबो बर' माहारियानो जोंनि बाथौ धोरोमखौ सिबिलांगोन बा अनसायगोन, बेखौ आं खावलायदों।